प्रमद बर'जों जाला दानिया सोरखौ नांगौ बै फानहरफिननायखौ मोननो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलखौ जोंनो नांगौना नाङा थांखांनाय जिखिनि दफाफोर बै दफाफोरखौ मोनफिननो थाखाय जों दिनै जों लाइमोन हिसाबै जों गाबखांदों खारन सुबिदा मोननांगौ जों जेरैबायदि जौगानांगौ जों जौगानो हायिनि खारनाव दिनै जों बै मोनखानाय पावार फांसनफोरखौ लाबोफिननांगौनि थाखाय उन्नति जानांगौनि थाखाय जाथि हिसाबै गाबथानांगौनि थाखाय जातिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बै डिपार्टमेन्टफोरखौ लांनाय डिपार्टमेन्टखौ मोनफिननो थाखाय बेवहाय जेबो गोनो गोथो जानांगौ बाथ्रा गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दैजौ आरो खस्थ'खौ खालामनांगोन मानोना आं थांनाय 17 बोसोर आङो जेनदों बिपिएफनि आं एगेन्स्टआव खामानि मावनानै दंमोन नोंथांमोनाथ' 5 बोसोरल' जेनदों नङा होमबा आं 17 बोसोर जेननानैब्लाबो दिनै आं मानो आंहा मोनसे दिनैहाय 17 बोसोर जेनखांनायनि उनाव सरकार मोनबाय दिनै आंहा बेबायदि सरकाराव थानानै थाखा फैसा खामायना जानायनि मोनसे सम फैदोंमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा आंहा मोनसे सुबिदा मोनबायमोन थांनाय 17 बोसोराव आं जेरैबायदि जेनखाबाय जेननानै आङो सेला जाखाबाय नाथाय दिनै बे जेनग्लिनाय अबस्थाखौ दिनै आङो मोनसे मोजां थासारियाव लांनोसै आं इउपिपिएलआव थानानै थाखा फैसा अहरह खामायना जानोसै बेबायदि सुबिदाखौ आं मोनदोंमोन नाथाय दिनै जों थादोंब्लाबो इउपिपिएलआव बेबायदि जेबो सुबिदा गैया जेबो खाबु मोननो हायाखिसै जायनि जाहोनाव दिनै आं सरकारखौनो गारनानै दिनै सरकार गैयै पार्टियाव थाफैदों सरकार गैयै पार्टियाव थाना हाग्रामा महिलारिजों खामानि मावनो होननानै जों दिनै लाइमोन हिसाबै जों बाहागो लाफैदों खारन बै गोमानाय जिखिनि पावारफोर बेखौ लाबोफिननो थाखाय दा जुदि जों बै मोनखानाय जिखिनि जोंनि कमथाफोरखौ जों जुदि लाबोनानै बिटिसिआव जुदि जोङो लाबोफिननो हायोब्ला 2025आव जोङो जेरैखि जाया बिटिसिआव काउन्सिलाव जोङो बिपिएफ हिसाबै जोङो देरहाहोनो थाखाय जों दिनै बिपिएफआव जइन जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एमपि देरहानायाथ' 100% खाथां जाखाबाय बर' भटार्सआ गासै 5 लाख सामथिं 5 लाखनि एसे बारायाव दङ जायनि जाहोनाव 3 लाख भटारा बर' भटआ 3 लाखआ अलरेडि बिपिएफनाव गोलैनानै दं दिनैनि थारिखआव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बाखियाथ' नोङो बाथो बर' हिसाबैनो बर' भटारानो 3 लाख गोलैनानै दङ ओमफ्राय उइन' जाथि जनगोष्ठीफोरनिफ्राय जोङो बेसेबां 2 लाखसोखौ जों मोनगोन नङा होमबा सार 2 लाखसोखौ जों मोनगोन होनबा गासै 5 लाख जाखाबाय नङा होमबा 5 लाखआव दिनैनि थारिखआव जोङो देरहानो थांगासिनो दङ आरो बे देरहानाया जोंनि थाखाय 100% खाथां जानानै दङ दिनैनि थारिखआव 100% बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया दिनै जुदि इउपिपिएलआ मोजां मोनबा इउपिपिएलनि मिशन आरो भिजनफ्रा दिनै जुदि मोजां मोनब्ला जोङो बिपिएफआव समर्थन जानांगौनि जोंहा मा गोनांथि दंमोन नङा होमबा मा गोनांथि दंमोन दा ओंखायनो दिनै बुजिनो नांगोन इउपिपिएलआ जिखिनि प्रतिश्रुति होदों बेखौ मोनसेबो मावफुङाखै जायनि जाहोनाव गोबां गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दुखु मोननानै बिपिएफआव जइन जाफैदों बिपिएफआव जइन जानानै बिपिएफखौ हागौ सान हर बानाय गैया मेंनाय गैया खस्थ' खालामनानै देरहानांगौनि खाथिराव बिटिसिखौ बासायनांगौनि खाथिराव जातिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै गोबां गोरों लाइमोनफ्रा बिपिएफआव जइन जाफैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंबो जइन जादों जोंल' नङा जोंनिख्रुइ साबसिन हामसिन गोरों बिएससि फरायनाय एमएससि फरायनाय एमटेक फरायनाय एमकम फरायनायफ्रा दिनै बिपिएफआव जइन जानानै दिनै बिटिसि गाबथानांगौनि सार्थकआव बिटिसिखौ मोनफिननांगौनि थाखाय बिटिसि रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै बिपिएफआव जइन जानानै खामानि मावगासिनो दङ मानगोनां रायजो राजा दाजाबो आं दिनैनि थारिखआव 22 बोसोर जेननो फैगासिनो दङ 22 बोसोर आं सहायनो फैदों नोंथांमोनाथ' 5 बोसोरखौ मानो सहायनो हाया नङा होमबा हानांगोन आं 22 बोसोर जुदि सहायनो हायोबा नोंथांमोनहा मानो सहायनो हाया नोंथांमोनहा सहायनो हानांगोन खारन नोङो जातिनि रैखाथिनि थाखाय साननांगौ जोंहा मोनसे सम फैदों जातिखौ रैखा खालामनो थाखाय जातिखौ अननो थाखाय जाति बासायनांगौनि खाथिराव नोंथांमोनाबो धैर्य आरो धैर्यखौ नोंथांमोना खालामनो नांगोन आरो स्पेसियेलि आंनि खोथाखौल' आं नोंथांमोननो गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै जोंहा सार दङ दा बिथाङा गुवारै बुंगोन आं बुजिबायना जायनि रायजो राजानि समान सानग्रा नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल दला मालाबाबो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंग्रा नङा जोंनि निदान खैफोदखौ बुजिग्रा नङा दिनैनि आं हारसिं पार्सनेलि आं साननानै मोनदों आंनि खैफोदनि समाव आं बुजिबाय जे बिथांमोनहा मालाबाबो बेबायदि सोरनिबा निदान खैफोदखौ सानग्रा बुजिग्रा बिथांमोनहा नङा आरो बिथांमोनहा सोरनिबा निदान खैफोद साननो थाखाय बिथांमोनहा सम गैया दिनैनि थारिखआव मिथिबायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा ओंखायनो बिथांमोननि साननाय हनाया मालाबाबो जों रायजो राजानि थाखाय इकुवेल नङा समान नङा बिथांमोननि नोजोरा मालाबाबो समान नङा मिथिबायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा आङो बे समाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखिसै मानोना समनिबो आंखाल आरो जोंहा आलासि बिथां दङ दा सारानो बांसिनै बुंगोन आरो गुवारै बुंगोन आङो बेखिनि बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय सिबिनाय खालामनायखौ फिन बावहरफिननानै आंनि बेखिनि बुंनायखौ आं बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों 2003नि 10 फेब्रुवारियाव जेब्ला बिटिसि एकर्ड जादोंमोन बै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोजां 40टा डिपार्टमेन्टखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै बिटिसिआव बिटिसि उन्नतिनि थाखाय बिटिसि जौगानांगौनि थाखाय बिटिसिखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय 40टा डिपार्टमेन्टखौ मोनदोंमोन जायनि जाहोनाव दिनै मोनखानाय 40टा डिपार्टमेन्टखौ बिथांमोना मा खालामदों इउपिपिएल दला दिनैनि थारिखआव मा खालामदों 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो फानहरफिनबाय
दुखुनांथाव नङा होमबा बे थासारिया दुखुनांथाव लाबोग्राया हाग्रामा महिलारिया लाबोबाय फाननानै जाबाय प्रमद बर'आ नङा होमबा जायनि जाहोनाव दिनैहाय बिटिसि आव आंखालनि थासारिया नुजाबाय दा नोङो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि थिसननायनि जि बाथ्रा दङ दा नोङो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि होनांगौमोन दिनैहाय जायनि जाहोनाव इउपिपिएल सरकारा होनो हायाखै मानो जे हाग्रामा महिलारि सारा लाबोनाय जे CSB मोनसे बर्ड दंमोन सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड होनो बेखौ नैबेनि गेजेरजोंसो बे बर्डनि गेजेरजोंसो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गोरों गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौ नैबे बर्डनि गेजेरजोंसो सोनो हायोमोन जायनि जाहोनाव बेखौबो आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय दानिया जोंनि इउपिपिएल सरकारनि समाव दिनै जोंनि गोबां लाइमोन फरायसा फरायसुलिफोरा दानिया जोङो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौ माजों मोनगोन दानिया जेराव नोङो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौनो नोङो दाननानै लाखाबाय फाननानै लाखाबाय दानिया जोङो दिनैनि थारिखआव जों लाइमोनफ्रा बोरै साख्रि मोनगोन नङा होमबा माजों साख्रि मोनगोन जोङो दानिया नोंथांमोना बेखौ बुजिनो नांगोन दिनै हाग्रामा महिलारिया लाबोनाय सम्पतिखौ दिनै प्रमद बर'आ फाननानै जागासिनो दङ दानिया बै फाननानै जानाय सम्पतिखौथ' जोंनो नांफिनगौ नङा होमबा जोंनो नांफिनगौ दाना जुदि बै फानहरखानाय जुदि जोंनि मोनखानायखौ जुदि प्रमद बर'आ फाननानै जाबाय दा बै फाननानै जानायखौ जोंथ' गारनो हाया खारन बै फानहरनाय बुस्थुखौ जों जुदि मोनबोफिनोब्लासो जों दिनैहाय जोङो आवगायाव जों जेरैबायदि बिटिसि आव डेभेलप जादों उन्नति जादों जोंनियाव जौगानाय फैदों बै पावारफोरखौ जों दिनै लाबोफिननो थाखाय दिनै सोरखौ नांगोन प्रमद बर'जों जाला दानिया सोरखौ नांगौ बै फानहरफिननायखौ मोननो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलखौ जोंनो नांगौना नाङा जोंनो नांगोन दा बै थांखांनाय जिखिनि दफाफोर बै दफाफोरखौ मोनफिननो थाखाय जों दिनै जों लाइमोन हिसाबै जों गाबखांदों खारन बै मोनखानाय जि दफाफोर बै दफाफ्रा गोमानायाव दिनै जों जेरैबायदि सुबिदा मोननांगौ जों जेरैबायदि जौगानांगौ जों जौगानो हायैनि खारनाव दिनै जों बै मोनखानाय पावार फांसनफोरखौ लाबोफिननांगौनि सार्थआव बिटिसि आव उन्नति जानांगौनि थाखाय जाथि हिसाबै गाबथानांगौनि थाखाय जाथिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बै डिपार्टमेन्टफोरखौ लांनाय डिपार्टमेन्टखौ मोनफिननो थाखाय दिनै जोङो इउपिपिएल नागारनानै दिनै बिपिएफ आव समर्थन होदों बिपिएफ आव समर्थन होनाखै जेरैखि जाया जोङो फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव मानगोनां खाम्फा बरगयारि सारखौ देरहा होनानै दिल्लीयाव फाथायहरनानै जोंनि बै लांफिननाय जिखिनि दफाफोर बै दफाफोरखौ बै डिपार्टमेन्टफोरखौ जोङो मोनफिननो थाखाय बाथ्रा बुंहोनो थाखाय दिनै खाम्फा बरगयारि सारखौ जोङो मदद होनो फैदों बेवहाय जेबो गोनो गोथो जानांगौ बाथ्रा गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोना धैर्य आरो खस्थ'खौ खालामनांगोन मानोना आं थांनाय 17 बोसोराव आङो जेनदों बिपिएफनि आं एगेन्स्टआव खामानि मावनानै दंमोन नोंथांमोनाथ' 5 बोसोरल' जेनदों नङा होमबा आं 17 बोसोर जेननानैब्लाबो दिनै आं मानो आंहा मोनसे दिनैहाय 17 बोसोर जेनखांनायनि उनाव सरकार मोनबाय दिनै आंहा बेबायदि सरकाराव थानानै आंहा थाखा फैसा खामायना जानायनि मोनसे सम फैदोंमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा आंहा मोनसे सुबिदा मोनबायमोन थांनाय 17 बोसोराव आं जेरैबायदि जेनखाबाय जेननानै आङो सेला जाखाबाय नाथाय दिनै बे जेनग्लिनाय अबस्थाखौ दिनै आङो मोनसे मोजां थासारियाव लांनोसै आं इउपिपिएल थानानै थाखा फैसा अहरह खामायना जानोसै बेबायदि सुबिदाखौ आं मोनदोंमोन नाथाय दिनै जों थादोंब्लाबो इउपिपिएल बेबायदि जेबो सुबिदा गैया जेबो खाबु मोननो हायाखिसै जायनि जाहोनाव दिनै आं सरकारखौनो गारनानै दिनै सरकार गैयै पार्टियाव थाफैदों सरकार गैयै पार्टियाव थाना हाग्रामा महिलारिजों खामानि मावनो होननानै जों दिनै लाइमोन हिसाबै जों बाहागो लाफैदों खारन बै गोमानाय जिखिनि पावारफोर बेखौ लाबोफिननो थाखाय दा जुदि जों बै मोनखानाय जिखिनि जोंनि कमथाफोरखौ जों जुदि लाबोनानै बिटिसि आव जुदि जोङो लाबोफिननो हायोब्ला 2025 आव जोङो जेरैखि जाया बिटिसि आव काउन्सिलाव जोङो बिपिएफ हिसाबै जोङो देरहाहोनो थाखाय जों दिनै बिपिएफ आव जयेन जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एमपि देरहानायाथ' 100% खाथां जाखाबाय बर' भटार्सआ गासै 5 लाख सामथिं 5 लाखनि एसे बारायाव दङ जायनि जाहोनाव 3 लाख भटारा बर' भटआ 3 लाखआ अलरेडि बिपिएफ नाव गोलैनानै दं दिनैनि थारिखआव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बाखियाथ' नोङो बर' हिसाबैनो बर' भटारानो 3 लाख गोलैनानै दङ ओमफ्राय उइनो जाथि जनगोष्ठीफोरनिफ्राय जोङो बेसेबां 2 लाखसोखौ जों मोनगोन नङा होमबा सार 2 लाखसोखौ जों मोनगोन होनबा गासै 5 लाख जाखाबाय नङा होमबा 5 लाखआव दिनैनि थारिखआव जोङो देरहानो थांगासिनो दङ आरो बे देरहानाया जोंनि थाखाय 100% खाथां जानानै दङ दिनैनि थारिखआव 100% बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया दिनै जुदि इउपिपिएलआ मोजां मोनबा इउपिपिएलनि मिशन आरो भिजनफ्रा दिनै जुदि मोजां मोनब्ला जोङो बिपिएफ आव समर्थन जानांगौनि जोंहा मा गोनांथि दंमोन नङा होमबा मा गोनांथि दंमोन दा ओंखायनो दिनै बुजिनो नांगोन इउपिपिएलआ जिखिनि प्रतिश्रुति होदों बेखौ मोनसेबो मावफुङाखै जायनि जाहोनाव गोबां गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दुखु मोननानै बिपिएफ आव जयेन जाफैदों बिपिएफ आव जयेन जानानै बिपिएफ खौ हागौ सान हर बानाय गैया मेंनाय गैया खस्थ' खालामनानै देरहानांगौनि खाथिराव बिटिसिखौ बासायनांगौनि खाथिराव जातिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै गोबां गोरों लाइमोनफ्रा बिपिएफ आव जयेन जाफैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंबो जयेन जादों जोंल' नङा जोंनिख्रुइ साबसिन हामसिन गोरों बिएससि फरायनाय एमएससि फरायनाय एमटेक फरायनाय एमकम फरायनायफ्रा दिनै बिपिएफ आव जयेन जानानै दिनै बिटिसि गाबथानांगौनि सार्थआव बिटिसिखौ मोनफिननांगौनि थाखाय बिटिसि रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै बिपिएफ आव जयेन जानानै खामानि मावगासिनो दङ मानगोनां रायजो राजा दाजाबो आं दिनैनि थारिखआव 22 बोसोर जेननो फैगासिनो दङ
22 बोसोर आं सहायनो फैदों, नोंथांमोनाथ' 5 बोसोरखौ मानो सहायनो हाया नङा होमबा? हानांगोन। आं 22 बोसोर जुदि सहायनो हायोबा नोंथांमोनहा मानो सहायनो हाया? नोंथांमोनहा सहायनो हानांगोन। खारन नोङो जातिनि रैखाथिनि थाखाय साननांगौ जोंहा मोनसे सम फैदों। जातिखौ रैखा खालामनो थाखाय, जातिखौ अननो थाखाय, जाति बासायनांगौनि खाथिराव नोंथांमोनाबो धैर्य आरो धैर्यखौ नोंथांमोना खालामनो नांगोन। आरो स्पेसियेलि आंनि खोथाखौल' आं नोंथांमोननो गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै। जोंहा सार दङ, दा बिथाङा गुवारै बुंगोन। आं बुजिबायना? जायनि रायजो राजानि समान सानग्रा नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। इउपिपिएल दला मालाबाबो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंग्रा नङा, जोंनि निदान खैफोदखौ बुजिग्रा नङा। दिनैनि आं हारसिं पार्सनेलि आं साननानै मोनदों, आंनि खैफोदनि समाव आं बुजिबाय जे बिथांमोनहा मालाबाबो बेबायदि सोरनिबा निदान खैफोदखौ सानग्रा बुजिग्रा बिथांमोनहा नङा। आरो बिथांमोनहा सोरनिबा निदान खैफोद साननो थाखाय बिथांमोनहा सम गैया दिनैनि थारिखआव। मिथिबायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दा ओंखायनो बिथांमोननि साननाय हनाया मालाबाबो जों रायजो राजानि थाखाय इकुवेल नङा, समान नङा। बिथांमोननि नोजोरा मालाबाबो समान नङा। मिथिबायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दा आङो बे समाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखिसै, मानोना समनिबो आंखाल आरो जोंहा आलासि बिथां दङ। दा सारानो बांसिनै बुंगोन आरो गुवारै बुंगोन। दा आङो बेखिनि बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय सिबिनाय खालामनायखौ फिन बावहरफिननानै आंनि बेखिनि बुंनायखौ आं बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।